खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ आङो हरावसो स्टार्ट खालामबाय भिडिअखौनो दायो जाहैबाय हरनि 8:50 माने 9:10 जानसैयानो ओमफ्राय आङो दायो खामानि मावदों बे खामानियानो जाहैबाय न' सुगासिनो दङ आङो हरावसो चान्स मोनो सानावहाय गथ'फ्रा जा दिगदार खालामो ओमफ्राय बिसोरनि ओंखाम जानाय मा जानाय आथा सिथाबनानै थायोना ओंखायनो गानोबो मोजां मोना सुखुवा ओंखायनो आङो दायो बिसोर उन्दुखांनायनि उनावसो साफा खालामदों आरो बिसोर जानायजों दायो उन्दुबाय बिबैजों बिफाजों फुथुबाय ओमफ्राय आङो साफा सुफा खालामगासिनो दङ बैथिंजाय साफा खालामखांबाय दहाय दायो नै किचेनखौबो आङो सुखांबाय दायो ओरैजाय हलखौ फुगासिनो दङ बेखौ रुमखौ खालामथ'ला बेनि उनावहाय नायनोसै आङो कम्पिउटारावहाय एसे खामानि दङ बेखौ मावनो हायोना हाया बे जिनिसखौ ओरैजाय लाबोनानै दोननांगौ जाहैबाय आङो बै सिगांथिंजाय दङमोन बिसोर माने बेखौबो खुलिनो हाग्रा जाबाय ओंखायनो माने बिराद दिगदार जाथारबाय आरोना जिनिसफोरखौनो मोजाङै दोननो मोनला दायो आङो सुहैनोसैलाय नै ओरैजाय एसे खनलाबायनानै दोनबाय मोजाङै बाट बिसोर बुग्लुंखायो मानसियानो कम्पिउटाराव खामानि मावगासिनो दङ मा खालामो मा मायोथाय दायो नै आङो बेखौ सुनोसै गाइखेर दाहाय बानायनोसै आङो हरावसो चान्स मोनो आरो लासै रायलायनांदों आङो मानो होनबा बिसोर उन्दुनायना जिखुनु सिरि मोनो बिसोरो ओमफ्राय दानोबो सुखुवा ओरैबायदिथार न'खौ साफा खालामखांबाय आङो दायो दसे रेस्ट खालामसै ओमफ्राय फरायनोबो नांगौमोन मेरला फरायनो गोनां दङ ओरैबायदि फरायनांगौ दङ माने आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हाला प्रिन्ट आउट दिहुनब्ला जा बुरजा जागोन ओंखायनो आं दिहुनहोथ'वाखैबो फरायनायबो जायाखै नालाय खिन्थु फरायनांथारसिगोन मानो होनब्ला एग्जामबो होनो नांगोन ना थाबैनो सफैगासिनो समफ्राबो दिनै फराया गाबोन फरायानो जा बुरजा जानानै थागोन ओमफ्राय एग्जामनि हरसे सिगाङावहाय जा फरायनांगौ जायो गोदो कलेज टाइमनि बायदि फरायबाथ' जानाय नंला ना आं जि खननायखौ सेस खालामफिनजोब्बाय बे गथ'आ आं जि मोजां माबानानै दोनबाय बिसना सादोरखौ बबाय सेस खालामबाय बे नङा बे सासेया बिराद जाथारबाय नै दुस्थ'आ ओमफ्राय दिनै जाहैबाय नेक्स्ट डे आङो क्लास थांनो रेडि जादों दिनै फुङावहाय दङ क्लासआ ओंखायनो आङो फुङावनो सिखारनानै फुङाव नङा दिनै एसे लेट जादों 7टा जादों आरोना सिखारनानै डाइरेक्ट ओंखाम ओंख्रि संखाबाय ओमफ्राय साहा लोंबाय लोंनानै दुगैबाय ओमफ्राय जि सुबाय माबाय दा गथ'फोरा जाथ'वाखैनो बिसोर दाहाय जासिगोन ओंखाम जानानै जोङो ओंखारलांसै आरोना क्लासावहाय ओमफ्राय दिनै 30 जाबायनो जानुवारिनि मालाबानो जानुवारियाबो जोबसै बेबायदिनो जोबलांसिगोन आरोना बोसोरा जा थाबनो जोबो माने दाखालिसो 2025 नि जानुवारि जादोंमोन आरोना ओमफ्राय जोब्बायबो मालाबानो मेगन मोसिबबाय लोगो जोब्बाय बिदिसो मोननाय जाबाय माने गथ'फोरजों माला समा थाङो थालखौनो मोनला आरोना बिसोरजों बिजि थानायावनो ओमफ्राय मा खालामदों नोङो मा खालामदों सोलोंदों गानसो खनसिगोन नामा नोंलाय सिंगार जानोसै माम्मा ओमफ्राय सासेया मा खालामहैगासिनो नै बाथरुमाव नेगासिनो बिबैखौ दुगैनायखौ मामा दिनै सोरबा फैदो हे गोलैगोन हामा मामा मैला फैद' नै जिखौ लामनो बे दा गारलाजोबगोनसो फ्लरावहाय थिखोनो नागिरदों ने बाल्थिंखौ ना नारनो एगसाय दे गोजौआव लामहैदो नोंनो गेलेनाय जिनिससो मोनखो ना माखो नोंलाय मामा रेडि जाबाय दे जाबो माम जानोसै नोंसोरबो जादो होमबालाय मामखौनो जादो बिसोरनोबो ओंखाम होनोसै माम होनोसै खानायाबो लावबाय सिननोबो जाबाय बिमाइखौ एसे सिनहोनांसिगोन बांद्रायथ' सिननाय नङा जोङो एसेल' सिनगोन आरोना बोलो मोननायनि इस उन्दुनोसै दु
होनबाय टेनिसाया दु होनबाय लाजिदों टेनिसाया मा गाइखेर लोंनो इस ना इसेल'सो दंसै बांद्राय लोंनाङा आबैया नोंसोरनो जाग्रा बानायदों दे न' दानाबा गाहायावहाय उन्दुफिननो गोनां जाबाय जोङो बिसिना बायनानैबो मानो होनबा बिसोरो गोजौनिफ्राय माने जोङो ओरै दोनदोंमोन नालाय ओमफ्राय गोलैनायनिबो चान्स थायो आरो बैथिंजाय बिसोर माने बयखौ दांहरबाय थायो आरोना सुइट्चखौहाय अन अफ खालामबाय थायो ओंखायनो गिनानै जोङो मोनसेखौ बायरायाव दिहुनबाय मोनसेखौ बेयावनो दोनबाय ओमफ्राय नै बिसोरो दायो मा खालामो गाखोबाय थायो बेनिफ्राय औ नोंसोरखौनो खिन्थादां बिदि नङा मामा न' गाइखेरजों गेलेयाना जायोबा जा अह लोङोबा लोङाबा दोन बिदि गेलेनो हामा जानाय जिनिस लोंनाय जिनिस जों बिदि दे इस गुजुबाय हामा बिदि आं रायलाया नोंजों बांद्राय खालामो बुंबाथाय ओरैबायदिखा मामा एले आं नायला नोंखौ रायलायला आङो रायलायबा बांद्राय खालामो रिदिमा मा नायदों आयु मा masih acting kalau itu dana फिफा डाइरेक्टरनि फिसाजोफ्रा एक्टिंखा आयु मा एक्टिं खालामदों आयु हाला हाया आङो बेखौ मा खालामदों बियो फिफायानो फोरोंदों बे गथ'फोराबो जाखांबाय ओमफ्राय दायो जोंनि फालालाय ओमफ्राय बिथाङा दायो जोंनो मा जाहोगोन पक'रा मा होदों बेहाय गाजर कफि सामब्राम गोजा बानलु दुन्दिया गैला ओमफ्राय दा जोंना गथ'फ्राबो बे बानलु गोनांखौसो जानो नागिरखागोन जोंजों लोगोसे ओमफ्रायो आंथ' एसे होखायो दानिफ्रायनो नङाब्ला माने उनावहाय जानो हानाय नङाना आरो आङो बिसोरनो डाबल आं संना होग्रायाव गैया जों जायखौ जायो बेखौनो बिसोरबो जानांगोन माने आरो आलासिनि न'खरावबो थाङोब्ला बिदिया माने बिराद खस्थ' जायोना ओंखायनो आङो दानिफ्रायनो एसेबाबो होखादों आरोना ओमफ्राय जायोबो जानाया बिसोरो बेहा गेलेनाया नै बिदि नङा जिरायनांगौसो बेहाय एले अबेजों बारनो नागिरदों बे गंसेयाव केमेरा खिन्थाहैनो नागिरदों नै बोराबनानै केमेरा हेनि बोराबनानै खिन्थानो थांदों नोंना खिन्थाहैबाय उनावहाय बिराद जानाया जाहैबाय केमेराखौ बिदोंमोन ओमफ्राय आं होआखै नालाय आं खालामनानै फैबाय ओमफ्राय होथारासै नालाय नोंजों फैबाय आरो केमेरा नांगौनो बायनो नोमफाया होआ बे गाज्रिसो बे गाज्रि मिनिबाय गाज्रि बियो गाज्रि साहा लोंनोबा गाइखेर लायदो ओमफ्राय दुन्दियाबो लाबोफादो मा लायनांगौ गाइखेर ओमफ्राय दुन्दिया गाइखेरजों दुन्दियालाय बोरै जानांगौ गाइखेरा साहा लोंनो दुन्दियाखौ मानो होनबा दुन्दियाखौ इहाय बोलो बा बोलो बा सोर हारसिंसो जिरायगोन बा खालामनो थांदों बेबो नै दसेनो बोलो बा dugi mari जाबायानो पक'रायानो आरो खावसे दंबावोसो बानायगासिनो दङ ओमफ्राय नै जाग्राया जानोसै बा गाहायाव दखान हैदो नोङो पक'रानि कारेन्ट थांबाय गुवाहाटियावहाय मा जागोन दा फ्लेशलाइट लानानैहाय भिडिअ बानायदों आङो नै खोमसि जाबाय दरसा सेरद' गुवाहाटियावबो कारेन्ट थाङो नै मामा कारेन्ट थांबाय गुवाहाटियावबो मा जानांगौ जाखो दा जों बन्द'सो खालामदों वाव फैबाय कारेन्ट
next day ओमफ्राय दिनै जाहैबाय slow morning मानो होनब्ला दिनैहाय क्लास गैया 4th Saturday ओंखायनो पुरा लासै स्टार्ट खालामबाय सिखारनायाबो एसे लेट जादों मानो होनबा मैया हराव उन्दुनाया एसे लेट जादों नालाय ओमफ्राय गथ'फ्राथ' सिखारबाय बिसोर फुङावनो सिखारदोंमोन ओमफ्राय आरो फुथुफिनदों जोङो ओमफ्राय आङो दायो मा जागासिनो दङ नै माइब्रानि दाबखा आइया एवदों जों न'निफ्राय लाबोदोंमोन आङो ओमफ्राय बेबिफोरनो बेखौ होदों नै लुथुरि बेहाय आइया गाजर ओमफ्राय आलुखौबो रुखिनानै होफादों आरोना यम्मी जाथारदों नारिद माना good girl yummy ने tasty जोङो दायो रेडि जादों बेरायनो थाखाय नै सानैखौ रेडि खालामहोग्रोबाय टुपिखौ गावसोरनो गाननो होननायखाय गानहोबाय बोरै रेडि बानायनि वाव तनिषा वाव दायो गेलेनायनि मुडआव दङ बिसोरो ओमफ्राय जों गोदान गानोब्लाथाय एसे उसाव बादाव जायो बिसोरो अबाव थांगोन मा खालामगोन साननानैहाय दिनै सेटारडे क्लास गैया दा ओंखायनो जोङो दसे सम बेरायनो ओंखारलांसै बेबो बांद्राय गोजानाव नङा बे बालाजियावनो बेरायनानै फैनोसै माने गथ'फोरखौ लांनो नागिरदों स्पेसियेलि बिसोर माने रुमाव थायै बिराद बर जाबायना हजों न'आव थाबाथ' मालाय गुवार सिथ्लायाव गेलेनो मोनो गार्डेनाव गेलेनो मोनो बाट बेहायथ' मोना नालाय ओंखायनो दोनबायबो दोनफिनसै नारना दोनलायलायथारदों टुपिखौ सोनानै दायो देलायनानै लाग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आङो सहैनोसै जोङो ISBT बारबाय माने जोंथ' उल्टा साइडजोंसो थायो नालाय बैथिंनिफ्राय फैनानै ओरै गिदिंबाय ओमफ्राय नै सफैबाय जोङो गेट हाबनोसै हाबबाय जों दायो मोनाबिलियाव बेरायनो मोजांथार मानसि फैथारदों मेरला दाननो नाङा नै गेलेनोसै ने मामा बैहाय गेलेनोसै नै बिराद दुस्थ' नै ओंखारनो लुगैथारबाय बिसोरो ओंखारनो बिराद ओंखारनोसै नै सिख्लाफोर फैथारदों नै अबेनि मामा नै जारलालै बेजों तनिषाया बिराद दुस्थ' जाथारबाय नै दायो जोङो हाबहैनोसै मेरला मानसिफोर दङ न'आव फैबाय मामा न'आव ने न'आव ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय पार्किं एरिया जा गोबावनि उनावहाय फैबाय जोङो ओमफ्राय ओंखारथारनायबो जायाखैमोन बरिं जाथारबायमोन रुमावहाय ओंखायनो ओंखारबोबाय हेपि फैनो मोननायखाय वाव नै सिङावहाय थांनानैहाय जोङो खुलुमबोबाय फट' खेबनाया माना नालाय ओमफ्राय भिडिअ खेबनोबो मोना ओंखायनो जोङो खेबासै दायो नै हाग्रायावहाय दसे गेलेनो होदों बिसोरखौ मानबायबावबायसो मामा गसं थाबाय मोजां मोनबाय इस मोजां मोनथारबाय आरो मामा दावरावआवहाय थांनो बानाय जाबाय आरोना सासेयाबो दावराव दावसियाव बाथारबायनो थांनो न'आवहायनो दावराव जाखायो नालाय बे सानैजों ओंखायनो माने बायहेरायाव थांबा सिरि थानाय जायगायावहाय थांनो मोजां मोनो आरो ओमफ्राय आङो न'आवहाय बेबायदि हाग्राखौ जाजानो जा लुबैयो बिदियावहाय साबसिन ना माखौ बिदों मामा दा मोनाब्लासो लाइटखौ नुगोन खम मोजां मोनगोन लाइटजोंबा न'नो तनिषायाबो रेडि मा न'म आयै न'नो दे न'म इस खुसि जाथारदों बिसोर बायहेरायाव फैनो मोननायखाय आं जा फट' खेबनो ट्राइ खालामबाय बिसोर सानैखौ जयै बाट फेल थांदो आयै सोर फार्स्ट थायो एसे फट'शुट खालामबाय जों सानैजों ओमफ्राय गथ'फोरखौ हाथाय हरग्रोखाबाय बैहाय गेलेगासिनो दङ बिबैजों बिफाजों ओमफ्राय ओरैजाय बिराद मानसिफोर दङ जिरायग्राबो दङ बे साइडजोंहाय फट' लागासिनो मानसिफ्रा दासो लाइट जोंबायनो बैयो मोदोमथारदों माबाया लाड्डु मोदोमथारदों पेरासोदा बैहाय मोनो लाड्डु बेबो बायनानैसो जानांगौ प्रसादा बेखौनोथ' प्रसादनि थाखाय फैसा नांगौ बायनानैसो जानांगौ जायो ओमफ्राय जोंबो दसे जिरायनोसै गेलेनोसै बैनो बिराद मोजां मोनदों बिसोर बायहेरायाव फैनो मोननायखाय मा खालामदों उन्दुदों नामा उन्दुलाबायदों हाग्रासो गानलाजोब्बाय माथो ओइ आया मामा जै बिदि खालामाथ' बेयाव
दा मोनाबिलियाव लाइटजोंबा बिराद मोजां नुगोन आरो बेहाय बेरायनो जोंना गथ'फ्रा लाजिथ्राल रायदावलाबायखायो बै सिख्लाफोरखौबो दहाय रायदावबाय हेल' हाय बाय बाय होबोबाय नै बिसोरखौ हेन्डसेक होबावबाय हाय फाय लाजिदों हाय फाय हो बाम जालायथारदोंमोन बे सासेया बाम जानो नागिरथारा दायो जोङो बेयाव थानाय रेस्टुरेन्ट केफे होननांगौ जाखो मा होननांगौ जाखो बेहाय थांनानैहाय साहा लोंनोसै मा मोनो जानोसै एसे ओमफ्राय थांफिननोसै आरो रुमावहाय जों जायासै बेहाय बायहेरायाव जाहैनोसै आरो जायाबाबो न'आव थांनानै जाहैनोसै सफैबाय ओमफ्राय डाइरेक्ट टेरेसाव फैबाय आं जि लामनानै दोनदों नालाय ओमफ्राय नै मोनसे जिनिस देखायनो नै थाइजौ जा बिबार बारदों देग्लाय माने बारहुंखासो फैगोन नामाथाय बिराद बिबार बारबाबो बारहुंखा फैयो होनोना डाइरेक्ट जि लांफैखाबाय आङो बेनि उनावहाय फ्रेश जानानैहाय दहाय लाबोनाय जिनिसजों साहा लोंनोसै आरो ओमफ्राय ब्लगखौबो आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना जुदि ब्लगखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय